चिकेन ललिपप जानि लोगोफोरनो गोबां मानसिफोर फैखायो जाफैखायो आरोखि। बियो गसाइगाव टाउन एखेबारे रड सेरावनो होंगो दोंगो मानसि जाहैनानै बिराद मोजां मोजां आइटेम बानायो। एखेबारे चिकेन पक'रा, चिकेन ललिपप, कफि जाग्रा बानायो आइटेमानो। नैबे स्टाइल बाजारनियाव एकदम खाथि नांजाबनायावनो बेयो नै गाहायाव दिगावनो गसाइगाव गोबां मानसि फैयो जायगायानो थोलायलाया नै दा एसे खम एखेबारे एसे खोमसिहां माथो बेलासिबाथाय जि मानसि जायोना जि फैयो जानो टेस्टि बानायथारो चावमिन मम' ओमफ्राय चिकेन पक'रा चिकेन ललिपप माबा माबि आइटेमबो दंबावोसो बानायो रल थलबो बानायो नामा। ओमफ्राय जोंनि बर' मानसिफ्राबो सोरबाफोर बेबायदि मोजां गोसोखांनानै बानायोबा गोबां न'खर संसार सालायनो हागोन आरो फैसा खामायनो हागोन गोबांनो। ओरैनो थानोनो मोननानै बानायगासिनो मानसिफ्रा आमलेट बिजनेस सोरबा चिकेन पक'रा सोरबा चावमिन सोरबा मम' सायबो दं नामा सायबो गोबां आइटेमनि बानायो खामायग्राफ्रा बावनो खामायो। जोंनि बर' मानसिफ्रा बेफोरबायदि गोसोखांनानै बानायोबाना गोबां फैसा आरजिनो हागोन आरोखि लोगोफोर।